Laisangni juntali je salmaribo Horimohon Tripura Mongoi Khoroksa Bobagrano Khok Hamya Hanang Pinang Klai Koksamani the Boys Recording Klai Barak Hamani Abranti Shezagoi Jolabari Block Tripura Motha YT Broadcast Press Meet Klaika Manjakara Kolchimuk Sabinal Chairman Borishon Tripura Jolabari YTF ni President Mohicharan Tripura YTF ni Vice President Shihano Mokobe Kubuni Adarok जों जितिनाय आबोनि बिसिंथि क्लाइजों सानामोचुङो दिनै दाक्ति फायै प्रेस मीडिया अथवा सोशल मीडियानि बिसिंथिबो दिनै खमा सानानै उंथों अंग्यानके जों बिनि बागै लीगल एक्शन लानाय ताबो जोंनि साब जोनाल चेयरमैन जोंनि ब्रह्मगानां बेलिसन त्रिपुरा कयेकटा करपसन हामबाय दिनै जे प्राइमारि दिनै একটা উদ্দেশ্য যে তিনি বাবারামের উপরে করমনি বিশিন্তিকলে অ্যাটেক খাইমানি যে বিশি ক্রক সাওই তিনি বাবারানো বেজিতি খাইমানি जों মনে খুব ছিলেঙ্গ जों যে হাই কক খাই রঙা যে জাতি মহারাষ্ট্রनि ক্ষমা সানাय বা তিনি দফাनि ক্ষমা সানাनै अंथों তিনি ত্রিপুরা सा जों फुरु आसुइ तंनाय गैया जों दफानि राजानि जों दिनै पार्टीनि अनजिया जों त्रिपुरा मथानि अनजिया जों दिनै একটা त्रिपुरा सावै जे दिनै त्रिपुरा सानि बिरुद्धে करपसन आयरनो जों इ हावो बंनो जे यार एरकम खालाय करप सारoi सुजुग खालाय तंजिया जे कायसानि उपरे कायसा दिनै एटेक खालाय तं माने दिनै हुमकि दुमकिलो माने ओबनो जों बेलाय सिलेङो যারা যে তিনি মহারাষ্ট্রनि উপরে যে হাই কক সাই तंनाय रनो नायकि पाताल कइना अंथों नायकि रेवती मोहन अंथों नायकि जे कुन एकदम पाब्लिक फांथों जुदि जे आखाय सानाय रनो जों नंगो सावो जों बहुत दिन रुक तंहा जे नंगनि करona सह्य खलाया गोबांमा जाते नेक्स्ट टाइम जे कुन ब्रक जुदि आखले क्रक जुदि हुंकि दुंकि लाय जोंबो एक्शन लानाय जोंबो त्रिपुरा सानियाव जों 184 जन राजानि सेंक्रा बयनि फायजाक हा गोबांमा हाव जों कबलायनि फायजाक जों गोबांमा विश्व युद्ध रुलाय फायजाक जों महाभारतनि क्षेत्रथिखौ जों दुदुखलाय फायमाने जों ओ सेंक्रा रखसे जों ओ त्रिपुरा रखसे जे हाजार हाजार बছर जों दुदुखलायबो जिदि फायजाक जोंबा मुकाबिला खायन थांगाय जों जुदि बासाव हंग्लाय किन्तु अनेक बेजाल हंगाने नंनो बार बार कयो जे नंगि ओ सब करक बिसि सामाने हुंकि दुंगिनो टोटेल बाराने अंथों आं पूरा दिनै যারা দফা तंनाय रक नरक ताफानो सिसाया न ताफानो सिसानि अंथों जे जों ताय आरो सिंसिं तंलिया जों जे दिनै महाराष्ट्रनि बिरुद्धे कक सानाय जों मनो दिनै त्रिपुरा हावो जों मनो कोनो दिन क्षमा खायमागला दाति न नरक महाराष्ट्रनि थानि बिसिंथै क्षमा साननो अंथों न असंग सुजुग रुनाय सुजुग जोंनि फायमानजाकनाय मिडिया फ्रेन्ड्स रकनो दिनै इ जागा जों 38 जुलाइ बारि YTF नि बिसिंथि खलाय जों कायसा प्रेस मिट जों लिंखनानै नांखा दिनै इ जागा फायमानजाक फायजाक दं दिनै जुलाइ बारि एसेम्बलिनि अङै दिनै कलसिमुक साब जोनालनि चेयरमैन दिनै ब्रह्मगानां बेलिसन त्रिपुरा बेयाव फायमानजाक दं दिनै YTF नि सेक्रेटारि दिनै ब्रह्मगानां दिनै देवेन्द्र त्रिपुरा बेयाव फायमानजाक दं दिनै YTF नि केसियार दिनै ब्रह्मगानां धनमोहन त्रिपुरा फायमानजाक दं दिनै YTF नि तेबो आदंर जतनो बेलेगखौनो हामबाय माय आफार दिनै सिनि प्रेस मिट जरा फायमानजाक फैमानि बागै जों दिनै इ जागाव दिनै उद्देश्य बा दिनै जे प्रेस मिट लिंखमानि मेन उद्देश्य हा जों थांनाय दिनै विभिन्न सोशल मीडिया ते दिनै निउज चैनलनि बिसिंथि खलाय जों नुहा दिनै जुलाइबारि एसेम्बलिनि कायसा ताखौ दिनै मुं हा हरिमोहन त्रिपुरा बफानि मुं हासुग्राय त्रिपुरा दिनै आबांसरा डिसि भिलेजनि दुर्गा प्रसाद पारानि
তিনি পোস্ট অফिस ठाकुरसरा PS बाइफोरा जों बुनि बिसिंतै जे बुबाग्रानो लाइबो जे करक सामानि आ करकनो जों तिनियो बेलायखनो तिनि YTF नि अंगै जों बनो सेलेंजाव आबनो जों कन्डेम खालायो बो जे रकम वार्ड तिनि बुबाग्रानो लावै यूज खालाया जे कक थाइबो साहा आबो बेलायखनो तिनि नांगिया आबो तिनि ओ ककनो जों तामाहनाय बेलायखनो साजागिया ओबति हाय ककनो बजे सामानि आबनो तै जों बनो जों तिनि 8 जुलाई बारनि अंगै जों बनो तिनि आबनो सानानि मचो जे बो तिनियो प्रेस मीडिया बा सोशल मीडिया नि बिसिंति खलाय दाक्तिना फायै बो तिनि बुबाग्रानि थानि मात सानानै अंतों बुबाग्रानि थानि खमा सानानै अंतों बुबाग्रानि थानि नाहारमों सानानै अंतों अंगिया हनके जों YTF सामानि आबनो तै जों बनो जों तिनि 8 जुलाई बारनि अंगै जों बनो तिनि आबनो सानानि मचो जे बो तिनियो प्रेस मीडिया बा सोशल मीडिया नि बिसिंति खलाय दाक्तिना फायै बो तिनि बुबाग्रानि थानि मात सानानै अंतों बुबाग्रानि थानि खमा सानानै अंतों बुबाग्रानि थानि नाहारमों सानानै अंतों अंगिया हनके जों YTF नि बिसिंति जों गोबांमा सभा कतर खलायनाय बिनि बागै जों लीगली एक्शन लानो थांनाय आबनो जों FIR खलायनाय बिनि मुङै जों FIR खलायनाय बो जुदि जों तामाननाय बुबाग्रानि थानि जुदि खमा सानदिया होनला जों साइमानो जिनि बुबाग्रा जिनि दफानि बागै जिनि तिप्रासा दफानि बागै तिनियो इ जागा अखाय फायजा जिनि जाति दफाना हामजावै तिनिबो अखारै फायजा अबनि बागै जों एकमात्र जिनि बुबाग्रानि बिसिंतिनो तिनि मोथां जाय माननाय बुबाग्रानि बिसिंतिनो जों तिनि तामाने थानसा होय माननाय बुबाग्रानि बिसिंतिनो जिनि दफा मोथां जाय माननाय अबनि बागैबो इ जागाव जे सामानि बुबाग्रा तिनि 2023 इलेक्शन ने परे तामाने साबो खारै थांनाय नि साव तिनि शिलं खारै थांनाय नि साव आबनि बागै बनो सानानि मचु बुबाग्रा हा जिनि 184 जन राजानि राजबंश तिनियो ताबकबो तंनाय बो उलोबो तंनाय सब समय तंनाय इ त्रिपुरा हावनो तंनाय अबनि बागै तिनि इ राजानि राजारकनि हाव तंयनो बो तिनि और जिनि बुबाग्रानि बिरुद्धे जे एरकम करक सामानि आबनो जों तिनि YTF नि अनबनो जों बेलायखना सिलेंमा याफार अबनि बागै जों तिनि बुबाग्रा जे तंनाय जों 2023 जे लास्ट फाइट आबनो जों जितिनाय आबनि बिसिंति क्लाय जों साना मचुङो तिनि दाक्तिनो फायै प्रेस मीडिया अथवा सोशल मीडिया नि बिसिंति बो तिनि खमा सानानै उठों अंगियानके जों बिनि बागै लीगल एक्शन लानाय ताबक तिनि सब जुनार चेयरमैन तिनि ब्रह्मगनां गेलेसन त्रिपुरा कयेकटा करक साना हामबाय तिनि जे प्राइमारि तिनि একটা উদ্দেশ্য যে তিনি বাবারনের উপরে করকনি বিসিন্তিকে অ্যাটাক খাইমানি যে বিসি ক্রক সাवै তিনি বাবারাनो बेजिकि खाइमानि जों मनो खोब सिलेङो जों जे हाइ कक थानाय रंना जे जाति महाराष्ट्रनि खमा सानै बा तिनि दफानि खमा सानानै अंथों तिनि त्रिपुरा सा जों बार सावनावनो कय जागो जे महाराष्ट्र जे हाइ क्ले माने गोबांमा बिसि कक सानै हिनमानि बा एटेक खाइनाय हिनमानि अबरावनो जों बेलाय सिलेङो बिदो मो हाइ नरक माने हिजरा हाइ क्ले कक सामानिनो जों खोब सिलेङो नरक अमा हाइ कक सारि नन बार रिक्वेस्ट खालायो जाते नेक्स्ट बार मो हाइ अंगेतै जत तिनि त्रिपुरा सा दफारक नक थानसावनि हिनै महाराष्ट्र बो साखलाय दङ जों जत थानसावनि नाय दङ नक जत थानसाव फाइदि असुसि कक साव ताइ महाराष्ट्र कुनो काइसानि त्रिपुरा सा तिसा वालायरानि कक साया तिनि कुनो महाराष्ट्र पार्टीनि बागै कक साया तिनि दफा थानसा खायनि बागै तिनि मानथाय तिनि लाथानि बागैसे तिनि बो इरो फायै तिनि त्रिपुरा सा बाय तिनि राजा हमै बो तिनि सिकां बासाय दं तानि हम्बा जों गोबांमा नुखा राजनीति खायनायावनो
borok kwbangma chino thungui tongui ba chino 25 বছর thungka tai 70 বছর thungjai tongkha chung taphano chung kuno rasta kre chini thangnani tai chung la chini maharaj ni je imangno je samani go chung mono success khlain nao nok dofani borogongoi na o kogno gam khai sio chung bo jaga tong chung bai khai khod chini boini dofaro bai chung setok petok khaijang mani obono nok chinda khai nao je tini maharaj ni against kok sia karei norok chung tigrasar ongoi nok chung tigrasar no loge ran nangmani ke norok jiti obo hai krok sai tong khai chung thansa bai khang nai chung bai khai chini samung no chung chini greater tibno bai khai saram nai ke chini je tahogrong no je chini buhu patal kunya chini reboti mohon jotono hina norok Haibadi chini loge nono tabo welcome haye chini tibramo thawa chini doha thanjang phadi hine chung tabo no hino je no tafono gam ongani somoi no tabo tongkho kintu norok je mo hai khai thang tong hongkai norok ni bagai khop poringka chaya thanai chung no kamama koma khai phaijak tai chung koma khai magala oma hai rong no tai chung bruk sojo khai tongha engkai norok jati map chanoi jati o obono khamasane mara sunti social media te khamasane nok jati mede chung joto no sao norok o khobor no thing norok jati o kogno joto jago jati soinani bagoi ang social media rong na hambai ro media rong na hambai ro sunani korok hambai